जोबोद गुसु 2024 नि 31 थारिख दिनै 2024 खौ बिदाय हरगोन आरो 2025 खौ बरायनानै लागोन। आङो दिनै बुंग्रोखाबाय एडभान्सलि हेपि निउ इयार। दा दिनै नैबे खोथाखौ सावरायगोन। কিমান দূৰ সত্যৰ কথা আহিব নোৱাৰে 100% আহিবলৈ সম্পূৰ্ণ কথা ৰেডি হৈ আছে। स' बिनि सायाव जोंहा गोबां सावरायनांगौ दं। खारन बिथांमोना थगायोबो नालाय। दा मारै थगायो बिनि फोरमानखौ आं नै नायनानै लादो होगासिनो। 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে। সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ, মই কত ফৰেনত যোৱা নাই। সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায়। আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম। थगायो हाबेखौ नुनो मोनबाय। ओरैनोथ' फर्मार चिफ अफ बिटिसि श्रीजुत हाग्रामा महिलारी सार लोगोसे बिथाङा प्रेजेन्टआव बिपिएफनि आफादगिरिबो प्रेसिडेन्टबो। दा बिथाङानो खाम्फा बरगयारी सारनि सायाव स्पष्ट भाबै होनखाबाय। खेबसेयावनो बुजिनानै लादो। दा बेवहाय मानो गले गले खोथा। दा बेखौ मोजाङै दिनै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। हेलो एवरीवन वान सेकेन्ड वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' भिडिअखौ जागायनायनि सिगां ए टु जेड फेरेंगा मस्ट पावारफुल इएम अफ बिटिआर बिथांनि बुंनाय खोथाखौ मोजाङै नायनानै लाग्रोदो। এইটো কিমান দূৰ সত্যৰ কথা আহিব নোৱাৰে 100% আহিবলৈ সম্পূৰ্ণ কথা ৰেডি হৈ আছে। জাষ্ট তেওঁ বাৰ এটা ভাল বাৰ এটা চাই লৈছে, ভাল দিন এটা চাই লৈছে। সেইদিনাখনে তেওঁ আমাৰ দলত যোগদান কৰিব। এনে দুৰ্গ বুলিতো কোনো ৰাজনীতি পাৰ্টিৰে নাথাকে। তাহানি বিপিএফৰ ভয় ভাবুকিত মানুহে চক খাই বিপিএফক ছাপোৰ্ট কৰিছিলে। বিকল্প ৰাস্তা নথকাৰ কাৰণে বিপিএফক সহায় কৰি আহিছিলে। কিন্তু বিকল্প ৰাস্তাটো আজি পৰ্বতজৰা অঞ্চলৰ জনসাধাৰণে পাবলৈ সক্ষম হৈছে। আৰু সন্মানীয় প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ চৰকাৰে আমাৰ পাৰ্টি আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছে। खाम्फा बरगयारी सारनि सायाव जोबनायाव सावरायहैगोन। बेबो सावरायनो गोनांथार खारन बिथांमोना नंखायजों थांग्रा मोनसे दोलो। दा बेनि सिगां नैबे खोथाखौ सावरायग्रोगोन जे नुनो मोनबाय गावनि बाइटआव बिथाङा मा होनदों। बायद'थायावसो माखासे सुबुंफ्रा पद्मजरानि माखासे सुबुंफ्रा बिथांनि खावसे भटार्सफ्रानो दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय होनदों। पद्मजरा समस्तिनि बीपीएफनि सापर्टार्सफ्रा बायद'आवसो बीपीएफआव थानांदोंमोन। कोई विकल्प नहीं था, इसीलिए बीपीएफ में रहना पड़ा। पर्वतजोरा एरिया का जो वोटर्स है उन लोगों के लिए कोई विकल्प नहीं था, इसीलिए बीपीएफ में बाय फोर्स रहना पड़ता था। लेकिन आज आँख खुला, इसीलिए यूपीपीएल में आया, ज्वाइन हुआ है। फेरेंगा सारनि रावा नङा होमबा। राहायानो गैलामोन, बेनिखायनो बायद'थायावसो थानांदों। गाव थांनानै लायजोबथारबाय पद्मजरा मुनमुन बायद'नि समस्तिनि भटार्सफोरखौ बीपीएफनिखौ। जा थगायो बेखौथ' नोंथांमोना नुनो मोनखाबाय। प्रुफ सुइजारलेण्डनि बायदिसिनानि परिबर्तन फैबाय होननाय खोथा। रन्जन दैमारि सारा दासिमबो गनाव थगायखायो, बेखौ जावले जावले फोरमान होनांला। दा खोथाया जाहैबाय मा, कोई विकल्प नहीं था तो रूलिंग गवर्नमेंट को छोड़ के बीपीएफ पार्टी में क्यों आ रहा है लोग वोटर्स? लोग क्यों आ रहा है बीपीएफ पार्टी में? रूलिंग गवर्नमेंट को छोड़ के, रूलिंग दल को छोड़ के बीपीएफ पार्टी में। यहाँ पैसा नहीं बीपीएफ में, अभी पैसा नहीं, रूलिंग गवर्नमेंट नहीं, तो भी लगातार लोग आ रहा है बीपीएफ में। बे मानि सिम्बल नोंथांमोन, बे मानि सिम्बल? बेखौ मा थगायनानै मा लाब दं? बेखौथ' थगायनानै लाब गैयाना। दिनै रुलिं गभर्नमेन्टखौ, रुलिं दोलोखौ नागारनानै दिनै बीपीएफआव फैदों। सोरबाखि पावाराव थानाय, फैसायाव थानाय रुलिं गभर्नमेन्टखौ नागारनानै, रुलिं सरकारखौ नागारनानै सरकार गैयै दोलोआवसो हाबफैयो। बेनि ओंथिया मा? बेखौ आं बुंनांगौ गैयाना। There is nothing to say again and again। बे पइन्टखौ जावले जावले बुंनांगौनि
जेबो खोथा गैया नोंथांमोन बयबो रायजो राजाफ्रा बुजिखायो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोसे खाम्फा बरगयारी सारनि सायाव फेरेंगा सारा मा बुंदों दा बावैनो BJP-आव नंबावा UPPL आव हाबफैसिगोन खाम्फा बरगयारी सारा फेरेंगा सारनि मस्ट पावारफुल EM अफ बिटिआर बिथांनि राव बेसेबां नंखाय बुंनो हायो साथा कम्बल थांनाय भिडिअ होदोंमोन ना बेजों गेलेया जों रायजोफोरखौ थगाया होननाया ओमफ्राय बेसेबां थगायो बेखौ नुखाबाय नोंथांमोना दा बिथाङा बुंबाय BJP-आव नंबावा UPPL आवसो हाबफैगोन खालि थारिखखौल' मोजां दिनखौल' नागिरगासिनो दं हाबनो बेवहाय गोनो गोथो जानांगौ खोथा गैया हाग्रामा महिलारि बिथां सारा BPF-नि आफादगिरि आरो बिथाङानो बुंबाय दासिमाव बिथाङा जेरावबो हाबथ'वाखै आरो नोंथांमोनाबो मिडियायाव टफि गाननाय नुवाखै ट्रेक्टराव थांनायखौबो सेम्बल लानायखौबो नुवाखै दासिमाव मथथे BPF-आवनो दं होननानै बिथाङा फोरमायखाबाय अलरेडि जावले जावले बेवहाय गोनो गोथो जानांगौ खोथा गैया आरो माखासे भिट'रिया खोथा थाबावगोन जायखौ मिडियायाव बुंथावा पाब्लिकनि गेजेराव बुंथावा बेफोर खोथा बुजिनानै लादो दा दिनै अब्ला नंखाय फाला मिडियायाव लेक्सार होनानै बाइटआव होननानै बा मिटिङाव थांनायाव बक्ता होनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ फुस्लायनानै लाबोदों आरो दाख्लै थांनाय पर्बतजरा ओनसोलनि एक्स चेयारमेन फैसा कालेक्सन हरनो हायैनि UPPL दोलोजों सिफाय जानाय एक्स चेयारमेनानो बुंखाबाय खुनु बिथांमोनाव जयेन जानायनि थं गैया बबे पदनिफ्राय फैदों सोर फैदों बिनि बिथंखौ होनो हाया बिथांमोना जास्ट फैबाय केमेरा खेबबाय मिडियायाव दामना होबाय बे मोनसे पलिटिकेल गेम बेजों जेबो जाया बेजों भटार्सबो बाराया नै थुनाय आसल रायजोफोरनि गोसोखौसो जै खालामनो हानांगौ मिडियात आहि फट' मारि शो करि कुनु लाभ নাই রায় সকলত ভিতৰত থকা মনটো জয় কৰিব লাগে তেতিয়াহ'লে আমি ভटार्सটো बारि যায় बेनो नोंथांमोन मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों मोजां फोरमायहर एसेखिनियावनो दोनथ'बाय गुसुबो थेंक इउ फर वाचिं लाभ इउ